बिमा ओंखारनाय दाबो जायासै नामा? अहाय जासिगोन। हाब बिगुमैनाव थांनायनिफ्राय बिराद मोजां देलायथारबाय नामाब्रा नोंलाय? बिमा थांगासिनो र'। बोरो मनायालाय माथो लाबोलायदियासै? या बावबायसो र'। हर आंना लायनोसै बेयावनो। थांब्रा 8 बाजै। ओइ सालथे हंलानाव आमथिसुवानि आलासि जाना फैनोलै फंबाय। थांबा 8 बाजै। दे फंबाय। हा सालथे बैनायमोन दाबो मानो मोनफैदिया बिमा? जानो दहायनो ओंखारबोदों होनदोंमोन दाबो माथो सफैदिया। दे बिमा गया हरदो। नै बिफा। नै बिमा सालथे मा दाखनाय लोगो सफैबायानो। नङालायनो। नो मनाय लादो बिमा। फै जिराय फै। थां नै बेयाव जिराय सालथे। जिरायथ' आं दै लायनि। लामायाव फैनायाव जेबो उसुबिदा जाबाय नामा सालथे? गैया सालथे जेबो उसुबिदा जाबोआसै मोजाङै सफैबाय। दे बिमा दैया थाब लाबोद'। र' लांगौ। न' दैया। जागोन दे गेदेरफोर। देग्लाय गायनायफोरालाय बोरै जाखो आगै? गैया आब' जोंहा देग्लाय गायनो हाथाराखै अखायानो हायाखै नालाय। गैया जोंहाबो दै बारा जाना माइखौनो गायनो हायाखै। सालथे माथो नोंसिनाव दै देरसोगारदोंनो ना मोननाय जादोंनो थ' ना हमनो। थौ। फै जिफोरखौबो गानस्लायदिनि। ini masih mendadak. Ayo belau, ayo belau, ayo belau, ayo belau. Ka बोखाना होफै. नैलै सालथे नोंसोर बेवहायनो बेलाव बारदोंनो बोखाना फै. Nwmpa Koro नोङो बेवहाय आंनि मोदोमाव दांखांनाय. अब्ला आंबो दांनो मोननाय नङाना सालथे बेवहायनि मोदोमाव दांबा माथो गाननाय जायोनो. रं बोखाना होगोन नामा फैनाय बायदि बाबरला बायदो. मेगनजों मेगन नोजोरा सौदावलायबा फैद' थांसै आबौ मोनाबाय. थांसै. इस मोनखानायासो गलांफिनबावबायब्रा. नाखौ बेसे ब्रामखौ बिमा? गैयाहाय एसेल'. माथो बिथिंबो. बोरै नायनि. सालथे साया लोंदो. जागोन दे. श्रिया ओइ श्रिया. गुमै. दिनै लायनाय नाखौ गाबोन जानोसै बै कन्ट्रायाव थानाय दाउला मासेखौ लायना सफैदो. जों सालथे आंजों मेंजोबबायलै. जागोन दे गुमै. आं हले दाउ गोदादोंमोन दाउलाखौ गोदाफेराखैहाय.
nैहाय गुमै बिफा नै नायफैलाय दाउला दाउनाबो बिदै मोनदो बोरै बोरै मा दाउदै बे हामा जायो नोंसोरनि हिनजाव मानसिफोरा बे दाउला दाउनि गिदिरखौ जानो हामा हरजों सालथाय थांना जाहैनि गोबावनि उनाव दिनैसो मोनजासिगोन सालथाय फैनाया बेखौनो मिथियाखै सालथाय औब्रा सालथाय आयौ दिनैसो मिथिबाय दाउला दाउना बिदै जानाय आब' नै गुबुना दाउला दाउनि बिदै संजादो बै माइब्रानि जौ दं होननाया खुरैसे खुरैसेया फै Nwmpa Koro hono Bodo juga nulai daula daula biji tanai. Bilai daula dauli mabasi dah. सालथाय खारलायनो सालथाय जोंबो माइ गायखांबा थांगोन सालथाय दै औ दे जागोन दे थांदो सालथाय दै